Bimani Rao YouTube channel फरायनाय जाबाय। गाराङो गाराङा गुसुंनि गोलावि गुसुङो गोलाव रि हांखो ए हांखो ओइ हांखो ओ हांखो औ। दायो जोङो गारां हांखोखौ गारां बोगोन जोङो बिजाब फरायनायाव माबायदि गारां बोनांगौ। गाराङोखौ बुंगोन जोङो अ, गाराङाखौ बुंगोन आ, गुसुंनिखौ बुंगोन इ, गोलावैखौ बुंगोन जोङो इ। लोगोफोर जोङो गुसुंनि आरो गोलावि बे मोननैखौ इखौनो बुङो। गुसुंखौ बुंगोन दायो उ, गोलावखौ बुंगोन उ। रिखौ जों रिखौनो बुङो लोगोफोर, रिखौ जों रिखौनो बुङो। हांखो एखौ बुङो ए, हांखो ओइखौ बुङो जोङो ओइ। बेनि उनाव हांखो ओखौ बुङो जोङो लोगोफोर ओ, हांखो औखौ बुङो जोङो औ। बिसोरनि महरखौबो एखेखौनो बुंगोन। अ, आ, इ, उ, उ, रि, ए, ओइ, ओ, औ। अब्ला जोङो मिन्थिबायदि गारां हांखो लोगोसे बेनि महरखौबो एखेनो गारां बोनाय जायो। अ, आ, इ, उ, उ, रि, ए, ओइ, ओ, औ। दायो जों गारां बोनिसै खौरां हांखोनिखौ। क, ख, ग, घ, ङ। गुसुं स बेखौ बुंगोन स, बेखौबो स लोगोफोर गोलाव सखौबो स, बोरैगाजोखौ ज, छखौ बुंगोन जों छ, नियखौ न्य, गोलाव टखौ बुंगोन जों ट, गोलाव टखौ ट, बेनि उनाव गोलाव थखौ बुंगोन जों थ लोगोफोर, गोलाव टखौ द, गोलाव थखौबो थ, बेनिफ्राय बुंगोन जोङो गोलाव नखौ न, गोलाव ट आरो गुसुं ट बे मोननैखौ जों ट फरायगोन, गुसुं थ आरो गोलाव थ बे मोननैखौ थखौनो होनना फरायगोन, गोलाव द आरो गुसुं द बे मोननैखौ जों द, गोलाव ध आरो गुसुं ध बे मोननैखौ ध होनना, गोलाव न आरो गुसुं न बे मोननैखौ न लोगोफोर। क, ख, ग, घ, ङ, छ, स, ज, छ, न्य, ट, बे मोननैखौ ट लोगोफोर, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म। लोगोफोर जों प, फ, ब, फ, म बेखौ जों बेबायदिनो बुंगोन। य, र, ल बेखौबो जों बेबायदिनो बुङो लोगोफोर, नाथाय व बखौल' जोङो व होनना बुङो लोगोफोर, व। बेनि उनाव गारासखौ बुंगोन जोङो स, गारासखौबो स, बेनि उनाव गेजेरसखौ बुंगोन जोङो स लोगोफोर, आरो बेनि उनाव गुरुं स बेखौबो बुंगोन स लोगोफोर। माने बे गारास, गेजेस, गुरुं स बे मोनथामखौ बुंगोन जोङो स, ओमफ्राय बेखौ ह, बेखौ बुंगोन ह। प, फ, ब, भ, म, य, र, ल, अ, स, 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 ह। खियखौ बुंगोन जों खिय आरो स लोगोफोर, बेनिफ्राय दाराय रखौ बुंगोन जोङो र, दाराय रखौ बुंगोन जोङो र, बेनि उनाव लोगोफोर बेनिफ्राय आरह, बे आरहखौबो जोङो लोगोफोर र, बे मोननैखौ जोङो र होननानै फरायनाय जायो लोगोफोर, बे मोननैखौ र, बे मोननैखौ र लोगोफोर। बेनि उनाव सुंथाबतखौ बुङो जोङो सुंथाबत होनो, स, र, सुंथाबत, उंसार बिसार अखाफोर, स, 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 स। बेखिना मोनबाखौबो जोङो बेखिना मोनबाखौबो बुंगोन जोङो लोगोफोर स, बेखिना मोनबाखौबो बुंगोन लोगोफोर स, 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 स। गोलाव ट आरो गुसुं ट, गोलाव ट आरो गुसुं ट बे मोननैखौ बुंगोन ट, गोलाव थ आरो गुसुं थ बे मोननैखौ बुंगोन थ, बे मोननैखौ बुंगोन लोगोफोर थ। गोलाव द आरो गुसुं द बे मोननैखौ बुंगोन, गोलाव द आरो गुसुं दखौबो द, गोलाव ध आरो गुसुं ध बे मोननैखौ बुंगोन लोगोफोर ध, गोलाव न आरो गुसुं न बे मोननैखौ बुंगोन न। वाबखौ बुंगोन लोगोफोर व, वाबखौ व, बेखौबो र, बेखौबो र, बे मोनथामखौबो र, मोनथामखौबो र बुंगोन, बेखौ स, बेखौ बुंगोन लोगोफोर स, क्ष एबा स।